लाइभ फैनाय जाबाय माखासे खिनि बाथ्राफोरखौ सावरायनो थाखाय जे इन्डियायावहाय दिनैहाय बिराद गिदिर कन्ट्रोभार्सि ना इन्डियानि बिगेस्ट मा होनना बुंगोन बिजनेस स्पिकार्स जोंना सानै दङ डक्टर विवेक बिन्द्र आरो सन्दीप माहेश्वरी बिसोर सानैजों माने दा कन्ट्रोभार्सि सोलिनानै दं आरोना कन्ट्रोभार्सि मानि थाखाय जादों नोंथांमोना गासैखौबो मिथिखागौ बाट आङो मा बेवहाय मानि थाखाय जादों ना बे कन्ट्रोभार्सि जानायनि मा जेनेबा मा होनना बुंगोन बेखौहाय बियो थिग नंगौना नङा ना बियो जे मा होनना बुंगोन डक्टर नङा सन्दीप माहेश्वरी बिथाङा जे एक्सपज खालामनाय बायदि जादोंना MLM खौ मानि थाखाय जादों बियो बेखौहाय जोङो सावरायगोन आरो अके दा MLM मा बुस्थु बियो ना बेखौ जोङो मिथिग्रोनांगोन MLM खौ बुजियाब्ला बेखौ जों सावरायनो हाया MLM होनना बुङोब्ला नोंथांमोना गासिबो मिन्थिखागौ जानो हागौ नाथाय मा MLM नि दिपलि जोङो जानो हागौ मिथियाना दिपलि जोङो MLM नि सोमोन्दै मिथिया जानो हागौ नाथाय बयबो मिथिगौ जे बिनि बेसिकआ मा ना बेसिकआ मा MLM नि बेखौ जों गासैबो मिथिखागौ दा आङो ओरैसो बुंगोन जे MLM बेवहाय कन्ट्रोभार्सि जानायनि फंनैसो बाथ्राखौल' आङो बुंनो नागिरदों अके जयनि जाजेनबाय दा माने इन्डियायावहाय बिराद गिदिर मोनसे कन्ट्रोभार्सि जानानै दङ बेयो जाहैबाय डक्टर विवेक बिन्द्र बेनिफ्राय सन्दीप माहेश्वरी बिसोर सानैनि गेजेराव कन्ट्रोभार्सि जादों मानि थाखाय जादों नोंथांमोना गासैबो मिथिखागौ दा MLM नि थाखाय जादोंना बिनि कर्स ना जे डक्टर विवेक बिन्द्रआ कर्स सेल खालामो बेनि थाखायनो बे कन्ट्रोभार्सिया जादों दा बियो एक्सुवेलि बियो कर्स सेल खालामनाया बियो राइट नंगौना नङा ना बियो रं राइट बा रं बेखौ जोङो नैबे भिडिअआवहाय जोङो एसे माने डिसकास खालामलायगोन आरोना जे आङो बुंजोबा जानो हागौ बेयो आंनि बुंलांनायफ्रा माखासे गोरोन्थिबो जानो हागौ बाट आङो हानायखिनिखौ MLM नि जेनाखि बिनि मा होनना बुंगोन MLM नि मा होनना बुङो रियेलिटिखौ आङो नोंथांमोननि सिगाङावहाय आङो खोन्थानो नाजागोन आङो बेखौ मानो बुंदों होनना बुङोब्ला आंबो जे MLM नि पार्टआव खामानि मावनानै दं नालाय MLM नि आन्दारावनो जोंबो खामानि मावनानै दं जोंहाबोथ' एसे बुंनायनि माने जों बुंनो हायो माने बेनि माखासे रियेलिटिखौ जों मिथिगौ नालाय जोङो बेखौ बुंनो हागौ MLM होनना बुङोब्ला ओरैबायदि जायो जे हमना लादो बेखौहाय बारायलांनाय ना वर्ल्ड वाइड जों बेखौ कभार खालामनाय बायदि जायो MLM हमना लादो मोनसे दखाना आङो मोनसे दखान खुलिदों बे दखाना आङो मोनसे टाइमावहाय आङो गोबां मालखौ फाननो हाया आङो मोनसे समावहाय सासेल' कास्टमारखौ मेनेज खालामनो हायो नाथाय MLM बिदि नङा 1 सेकेन्डआव बिराद गिदिर मोनसे मा होनना बुंगोन बे सेल जायो आङो हमना लादों मोनसे मा होनो कम्पानिनि मालिक आङो बे कम्पानिखौ सालायो दा आङो बे कम्पानिखौ MLM नि थ्रुयै लाङोबा ना MLM मोनसे प्लेटफर्म बे MLM नि थ्रुयै लाङोबा आङो से सेकेन्डआवनो मोनसे समावनो बिराद गिदिर सेलखौ आं खालामनो हायो बेयो जाहैबाय MLM माने जोङो बेखौहाय दखान खुलियोबा बियो माने मोनसे टाइमाव मोनसेल' जोङो प्रडाक्टखौ सेल खालामनो हायोमोन बाट मोनसे समाव MLM नि थ्रुयै मावोबा बे गिदिर माने बिराद गिदिर मोनसे प्रडाक्टखौ जोङो सेल खालामनो हायो बेनो जाबाय MLM दाना कन्ट्रोभार्सियाव फैदो ना बेयो जाबाय बेसिक MLM नि बेसिक जोङो बेखौ बुजिनो हायो मोनसे समाव गिदिर जोङो एमाउन्टखौ जोङो कालेक्ट खालामनो हायो MLM नि थ्रुयै ना MLM आव जोङो MLM जों जोङो बेबायदि थाङोबा अके दा जोङो कन्ट्रोभार्सिनि सोमोन्दै बुंनोसै कन्ट्रोभार्सिया माबोरै जादोंना बियो कन्ट्रोभार्सि जाथावगौ ना जाथावा बेखौबो आङो एसे बुंगोन जे मोनसे माबायावहाय बुंदोंमोन ना मोनसे मा होनना बुंगोन सिजोन ना मोनसे लाइभथ' नङा मोनसे भिडिअ'आवहाय बुंदोंमोन ओरैबायदि जादों माने हमना लादो जे सन्दीप माहेश्वरी नेटवर्क मार्केटिंनि गेजेरजोंनो बियो साक्सेसफुल जानाय मानसि हमना ला नेटवर्क मार्केटिंनि बेसिकखौबो नोंथांमोना मिथिगौ जानो हागौ नेटवर्क मार्केटिंआ मा बुस्थु नोंथांमोना बेखौ मिथिगौ जानो हागौ हमना लादो आङो मैयाहायबो लाइभ फैनानै बुंदोंमोन नेटवर्क मार्केटिंनि सोमोन्दैबो एसे बुंनांगौना बुंनाङा नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन अके आङो जास्ट नेटवर्क मार्केटिंखौ ओरैबायदि बुंनायसै मोनसेल' एगजामपोलजों आं बुंनायसै हमना लादो मोनसे जिअ'खौ
लन्च खालामनाय समाव बिराद गिदिर माबाया मा होनना बुंगोन आम्बानिया प्लेन खालामदों फ्रि प्लेन जे आङो इसिबां बिलियन क्रर थाखाखौ आङो गारनानै आङो बेबायदि जिअ'खौ लन्च खालामगोन बिनिफ्राय मा खालामबावदों जेब्ला जिअ'खौ लन्च खालामो अब्ला बियो मा खालामबावदों आरोबाव बेखौ फ्रि होबावदों 1 इयारनि थाखाय फ्रि रिसार्च होबावदों दा बियो बिराद गिदिर बियो बेयावहाय साक्सेसफुल जागोन ना जाया बेखौहाय नोंथांमोना बुंनोनो हाया बाट बियो दिपलि गावनियाव फोथायनाय दङ जे बियो साक्सेसफुल जागोन आङो बेवहाय साक्सेसफुल खालामनो हाखागोन ना बेयाव प्लेन दङ नङाब्लाथ' बियो बिराद गिदिर बेबायदि मा होनो टारगेटखौ लानो हायामोन इसेबां बिलियन इसेबां क्रर थाखाखौ बियो गारनो हायामोन अके आंनि नाम्बारा डिसक्रिपसनाव नायब्ला नुगोन आंनि नाम्बारखौ लानोबा डिसक्रिपसनाव नाय आङो खोन्थाबाय थाथ'ला बियो इसिबां बिदि फ्रि प्लेन जोङो गावनियाव फोथायनाय गैयाब्ला जों मावनो हाया बे जाहैबाय नेटवर्क मार्केटिं हमना लादो बै समाव जिअ'खौ जेब्ला लन्च खालामदों बियो सोरबा सानैल' बाहायदों जानो हागौमोन बिनिफ्राय साथाम जादों बिनिफ्राय साब्रै जादों बिनिफ्राय साबा जादों बिनिफ्राय वर्ल्ड वाइड गासैबो सासे सानै साथाम बिदिजोंनो वर्ल्ड वाइड कभार खालामजोबदों दा बियो जाहैबाय नेटवर्क मार्केटिं बेयो नेटवर्क जादों माने जेरै हमना लादो आंनि चेनेलाव बै समाव हमना लादो सासेल' साबसक्राइबारमोन बिनिफ्राय सानै जादों बिनिफ्राय साथाम जादों बिनिफ्राय साब्रै जादों दा 11,000निफ्रायबो बारा बे चेनेलाव साबसक्राइबार दं दा बियो माबोरै जादों MLM नेटवर्क मार्केटिंनि गेजेरजों जादों बेयो जाहैबाय नेटवर्क मार्केटिंआ जाहैबाय मोनसे बिराद गिदिर प्लेटफर्म ना बेखौहाय जोङो बुंस'नो हाया नेटवर्क मार्केटिंखौ बियो मोनसे कम्पानि नङा नेटवर्क मार्केटिंआ मोनसे कम्पानि नङा बाट बियो मोनसे प्लेटफर्म नेटवर्क मार्केटिंनि गेजेरजों जानाय बाट आङो दाना बेखौथ' बुंबाय नेटवर्क मार्केटिं दा बियो थांथ'बाय ना दाना कन्ट्रभार्सियाव फैदोलाय कन्ट्रभार्सिया ओरैबायदि जाबाय जे सानदीप माहेश्वरी बिथाङा बुंबाय जे मा होनना बुंगोन बेखौहाय MLM ना बे कर्सनि सोमोन्दै माबोरै जादों बिबेक बिन्द्र बिथाङा माने डक्टर बिबेक बिन्द्रआ माने कर्स सेल खालामदों ओरैबायदि कर्स सेल खालामदों बियो MLM थ्रुयैहाय कर्स सेल खालामदों MLM खौ नोंथांमोना मिथिखाबाय हमना लादो सासे डक्टर बिबेक बिन्द्रनि कर्सआव मा दं बे जाबाय बिजनेसनि कर्स ना हमना लादो साफ्रोमबो मानसिया बे बिजनेसखौ मोजां मोनग्रा बिब्दिथ' जानो हाया सोरबा जानो हागौ बिजनेसखौ मोजां मोनाबो जानो हागौ सोरबा जबनि उन खारग्राबो जानो हागौ दा ओरैबायदि MLM थ्रुयै जायोब्ला फैसा खामायनायनि फैसानि थाखायसो फैयो MLM आवहाय दा MLM आव बिराद थाखा दं क्रर थाखा दं बिराद नो खामायनो हायो मोनसे टाइमावनो बेबायदि जायो हमना लादो नै माने ओरैबायदि सेल खालामदों मा होनना बुंगोन हमना लादो आङो डक्टर बिबेक बिन्द्रनि कर्सखौहाय आङो दिनै लाबाय आङो बायबाय बेयाव बेसेबां हमना लादो 50,000 आङो बे कर्सखौ लाबाय बेखौ आङो सोलोंनानै मा जाबाय दा आङो सोलोंनानैहाय दा आङो बेखौ सोलोंबाय ना सोलोंनानै मा जाबाय आङो माबा मोनसे सोलोंनानै लानो हादों बा सोलोंनानै लानो हायाखै बेजों खुनु मेटार गैला दाना बे खुनु मेटार गैला बाट आङो मा बे कर्सखौहाय डक्टर बिबेक बिन्द्रआ मा खालामबाय बेखौहाय बे कर्सखौ नोङो गुबुन मानसिनो सेयार खालाम गुबुन मानसिखौ नोङो स्टुडेन्ट लाबो अब्ला नोङो थाखाय बे बेसेबां दाम 50,000नि 30%खौ आं नोंनो होगोन बा 40,000खौ आं नोंनो होगोन नोंथांमोना 50,000आव 30%ब्ला बेसेबां जाहैगोन बेखौ नोंथांमोना केलकुलेट खालामनानै सानना नायदो अब्ला बै सासे मानसिया बियो फैसा खामायनो गोसो जागोन हमना लादो आं कर्सखौ लाबाय दा आङो कर्सखौ लानानै कर्सखौबो सोलोंबाय दा आङो डक्टर बिबेक बिन्द्रआ आंनोहाय MLM नि थ्रुयै बेबायदि खामानिखौ होबाय नालाय आङो बेखौहाय जुदि आङो सोरबा लाबोयोब्ला आङो बाव फैसा मोनगोन आङो सोलोंनायजों लोगोसे माबा मोनसे खामायनानै लानो हागोन माबा मोनसे आं फैसा खामायनो हागोन बेबायदि सर्सआ दङ दा MLM थ्रुयै जाबाय डक्टर बिबेक बिन्द्रनि कर्सआ बिराद बारायबाय मिलियन बारायबाय ना बेबायदि जादों आरोखि दा हमना लादो MLM थ्रुयैब्ला बेयाव कर्सआवहाय जेसेबां अके दे जागोन आङो लास्टआव हरनोबो नाजागोन आरो आंनि कमिउनिटि टेप्सफ्रावबो आंनि नाम्बारा थाखायो दा बेबायदि जाबाय हमना लादो बेवहाय आङो मोनसे एगजामपोल होबावनोसै बिनि सिगां आङो मोनसे एगजामपोल आङो दिनैहाय BA फरायगासिनो दं BA फरायनायाव दिनैहाय आङो BAखौ कमप्लिट खालामनो थाखाय बेसेबां बोसोर नांगौ 4 इयार्स नांगौ 4 इयार्स आङो फरायबासो BAखौ कमप्लिट खालामनो हायो दानिया ओरै जाबाय आङो बे 4 इयार्सखौ फरायनायाव सोर साबसे स्टुडेन्टआ 4 इयार्सखौ खुथाब फरायबाय थायो बेबायदिथ' फराया आङो फरायनायजों लोगोसे BA फरायनायजों लोगोसे बोसोरब्रैखौ माबा मोनसे पार्ट टाइम मावनानै आङो फैसा खामायनो हायो बेबायदिथ' जायोमोन आङो हमना लादों मोनसे बिराद मोजां कलेजाव फरायोना बिराद मोजां कलेजाव हमना लादों आं
फरायफै होननानै बुङोब्ला सोरखौबा एडमिसन खालामहैयोबा आङो बेयाव थाखा मोनगोन नामा आंथ' थाखा मोना बाट बै डक्टर बिबेक बिन्द्राया मा खालामदों बेयाव थाखा मोननाय होदों 30% 40% बियो बै स्टुडेन्टनोहाय थाखा होदों अब्ला नोंथांमोना साननानै बियो गोरोन्थि ना गोरोन्थि नङा बेबो नोंथांमोना बेखौ डिसाइड खालामदो आङो बिनि माखासेखिनि सिङावनि बाथ्राखौसो नोंथांमोननो खोन्थानो हादों अके आंनि नाम्बारखौ आङो खोन्थानो लिरनानै लानोबा लिरनानै ला आङो बेखौ नाम्बारखौ फटाफट बुंनानै आं माखासेखिनि बाथ्राखौ खोन्थागोन आरोना आंनि नाम्बारा जाहैबाय बबेबा नटसफोर नङाब्ला हाफ्रावबो लिरना लानो हागोन नोंथांमोना बबे कम्फर्टेबल जायगायाव दंना गैया आंथ' बेखौ मिथिया नालाय आंनि नाम्बारा जाहैबाय 8099825823 8099825823 अके बे जाबाय आंनि नाम्बार दा बेबायदि आरोखि ना जोङो हमना लादो स्टुडेन्ट समाव बिए फरायनाय समावहाय आङो बेसिबां टाइमखौ वेस्ट खालामबोखो आङो हमना लादो दिनैहाय बिए फरायनानैहाय माबा मोनसे मोजां बेबायदि सुबिदा मोनोब्ला माबा मोनसे नोंनि फिउचारनि थाखाय माबा मोनसे जायोना MLM आ बिदि नङा कि दिनैहाय आङो बे बेखौ माने कर्सखौ आं सेल खालामबाय नाथाय आङो बेयावनो जोबा बिनि माखासे स्टेप बाय स्टेप दंबावो जेरैहाय जोंनि प्लेटफर्मा बेबायदि जोंनि प्लेटफर्मनि सोमोन्दै बुङोब्ला एसे उनावहाय आं भिडिअ लाबोगोन जोंनि प्लेटफर्मा माबायदि खामानि मावो दा MLM सरि दा बेबायदि जाबाय नोंथांमोना बेखौ राइट बा रं बेखौहाय नोंथांमोना माने सानना नायदो बेयो MLM आ बियो मोजां ना गाज्रि बेखौ सानना नायदो MLM आ बिदि नङा MLM आ जाहैबाय नेटवर्क मार्केटिंनि आन्दारावनो जायो नेटवर्क मार्केटिंनि आन्दारावनो MLM आ जायो दा ओरैबायदि जाबाय जे आङो हमना लादो स्टुडेन्ट ना आङो स्टुडेन्ट दा आङो नैबे 4 इयार बिए फरायो आं बे 4 बोसोर अके आङो मोनसे ओरैबायदि लिरनानै आङो खोन्थानि अननानै र' ओरैबायदि जागोन आरोना हमना लादो बेवहाय MLM खौ एक्सप'ज खालामदोंना MLM खौ बुजिनो थाखायब्ला जोङो हमना लादो आङो बिए फरायो बेवहाय बोसोरब्रै दं दा आङो नैबे खामानिखौ नैबेयाव मावबाय दा बेयो नैबे आंनो नोंथाङा आङो बेखौ सेल खालामबाय बेनोबो सेल खालामबाय 7 मानसिनो सेल खालामबाय दा बिसोरबो हमना लादो बिसोरनाबो टारगेटआ जाहैबाय फैसा खामायनांगौ बिसोरबो दा बेनोबो सेल खालामबाय बेनोबो सेल खालामबाय बेबो सेल खालामबाय बेनोबो सेल खालामबाय बेनोबो सेल खालामबाय दा बेनि थाखाय बिनि थाखाखौ बिसोर सेल खालामनायनि थाखाखौ बियो मोनबाय बाट माबोरै जागोन बिसोर गासैबो थाखाखौ नै बियो नों मोनहैजोबगोन आरो MLM आ बेबायदि जायो गासैबो थाखाखौ बे मोनहैजोबो अब्ला नोंथाङा जुदि MLM खौ स्टार्ट खालामोब्ला मोनसे समाव दिनै हमना लादो नोंथाङा MLM स्टार्ट खालामदों बेवहाय MLM बिजनेस नोंथाङा स्टार्ट खालामदों बेयाव दा 2 बोसोर 3 बोसोरनि गेजेराव जोंनो फरायनायाव बेसेबां नांगौमोन 4 इयार्स जोंनोहाय नांगौ दा 2-3 बोसोराव नोंथांनि माबाया बेसेबां ओंखारहैगोन नोंथाङा बेखौ हिसाब खालामनो हाया दा बिसोरनि थाखाय नोंनाव 1 मान्थआवनो लाखनि उफोर थाङो MLM आ बेबायदि जायो 1 मान्थआवहाय नोंनाव 3-4 लाखनि खमावनो नोंनाव मान्थलि इनकाम जाहैया बेबायदि आरोखि MLM खौ बुजिनो थाखायब्ला बिराद दिपलि जोङो साननांगौ जायो जायफ्रा MLM मावोना बिसोरो मानसिफ्रा माने एसे जायफ्रा MLM मावो बिसोर माने मा होनना बुंगोन औखाद होनानै खामानि मावनांगौ जायो बिराद माने जेसेबां नोंनि औखाद ना फाग्ला सिस्टेम जायो मानसिया बिराद माने मा बुंदों बेखौहाय मेन्टेलि ना बाथ्रा बुंनायनि स्टाइल थानायनि स्टाइल ना आलादा जायो MLM मावग्राफ्रा दा आङो बेनि सोमोन्दै बाथ्रा बुंब्ला एसेबां बुंनांगौनि गोनांथि गैया गासैखौबो बुजिजोबखायो दा जोङो मा खालामनांसिगौ आङो बेनि सोमोन्दै एसेल' बुंबाय जे मा होनना बुंगोन डक्टर बिबेक बिन्द्रा आरो सानदीप माहेश्वरी बिथांमोना बिराद गिदिर इन्डियानि मटिभेशनेल गोबां हाजार इयुथ्सफोरखौ बिथांमोना गियान होबोबाय हाजार इयुथ्सखौ बिथांमोना चेन्ज खालामबोबाय ना गोबांथार मानसिफ्रा बिसोरनिफ्राय मटिभेशन मोननानै लाइफआव जौगानो हाबोबाय ना लाइफ चेन्ज खालामबोबाय दा बिथांमोना गाज्रि नङा बाट आङो MLM नि सोमोन्दै बेखौसो बुंनो नागिरदों MLM आ गाज्रि नङा हमना लादो बेवहाय कर्सआव माबा मोनसे माबा नङाथ' सोलोंनो हादोंमोन ना बैसोर मानसिफ्रा आरो आं बेनि सिगांबो बुंदोंमोन ओरैबायदि आलादा चयस थायोना गावबागाव चयस बायदिसो थाङो दा हमना लादो आङो दिनै बिजनेस मोजां मोनब्ला बै डक्टर बिबेक बिन्द्रनि कर्सखौ आङो मोजाङै स्टाडि खालामनानै मोजाङै लाइफआव जौगानो हागौमोन बाट जुदि
आङो मोजां मोनाबा आङो बेवहाय जेबो फारागथि गैया अब्ला आं बायदि मानसिनो बिनि माबाखौ मा होनना बुंगोन बिनि कर्सखौ फाननानै माबा मुल्य फैयो नामा आंनावथ' जेबो मुल्य गैया बाट आङो बेखौ बे कर्सखौ गुबुन मानसिनो सेल खालामफिननानै आङो बेखौ बिनि थाखाखौ लानो हायो दा बियो मोनसे बिजनेस सिस्टेम जादों आरोखि दा बेबायदि अके आङो इसेबां बाथ्रा बुंबाय थाला ना बुंनांगौआ गोबां दङ दा आङो नेक्स्ट आङो लाइभ फैगोन गाबोन समफोर माखासे गोबां बाथ्राफोरखौ जों सावरायबावगोन आङो सानो बे MLM जों थाङोबा बिराद मोनसे सोरखौबा चान्स होनाय जायो बियो एसेबां माबा नङा ना आङो ओरैबो आङो माबा जाया मा होनना बुंगोन बेखौहाय मा होना आं ओरैबो सापर्ट खालामा ओरैबो सापर्ट खालामा बाट आं MLM खौ सापर्ट खालामो ना MLM आ गाज्रि नङा MLM आ बिराद गिदिर मोनसे प्लेटफर्म जायखौ दिनै जों इउथ्सफ्रा मावोब्ला माबा मोनसे जों मावनानै लानो हागोन जेरै नरेन्द्र मदि बिथाङा बुंदों प्राइम मिनिस्टार अफ इण्डिया बिथाङा मा बुंदों नोंथांमोना गासैबो मिथिगौ जानो हागौ जोङो गासैबो माने जबनि इयुन खारजाला दानि समाव जोङो जबनि इयुन खारजाला मानो होनना बुङोब्ला गोबां इउथ जाबाय गोबां फरायनायफोर इडुकेटेड मानसिफोर गोबां ओंखारबाय सोर साबसिननो जब होथ्र'बावनो जोङो मा जानांगौ बिजनेसखौ टारगेट खालामनांगौ होनदों बेनिफ्राय जोङो जब होनो हाग्रा मानसि जानांगौ बेबायदि आरोखि बेबायदि होननानै बुंदों जोङो साफ्रोमबो जोङो सोरबा सासेखौ इंगेजमेन्ट खालामना होनो हायोबा बिराद मोजां मानो होनना बुङोब्ला सरकाराथ' इसेबां इउथ्सफोरखौ जब होबाय थानो हाजोबा ना बे खोथा बेबायदि जायो दा जोङो बेबायदि नोंनि क्रिएटिभ माइन्डजोंहाय जों माबा मोनसे बिजनेस सेटआपबो खालामनो हायो आरो सोरखौबा जों मा होनना बुंगोन बेखौ सापर्टबो खालामना होनो हायो दा आङो इसेबां बाथ्रा बुंनो गोसो गैथ'ला नेक्स्ट गाबोन समफोर फैगोन अके आङो दोनथ'नोसै बाय बाय आरो माबाफोर बुंनांगौ दंब्ला बुं मेसेज कमेन्टआव नोंथांमोना खोन्थाहर माबाफोर गोरोन्थि जायोबा गोरोन्थियाथ' जायो जोङो गोरोन्थिखौ सुज्रायनांगौसो जाहाथे नोंथांमोना आंनि गोरोन्थिफोरखौ ना गोरोन्थि बाथ्राफोरखौ बुंनानै मेनसन खालामनानै जाहाथे आंबो सुज्रायनानै लानो हायो ना बबेया राइट बेखौ जोङो जाहाथे मा बुंगोन बेखौ सार्टेन मोनसे पइन्टसआव फैनो हायो नंगौना नङा ना मानसिना सोलोंनांगौ गोबां थायो ना मानसिना गोबां सोलोंनांगौ थायो जेब्ला जोङो उन्दैमोन ना जोङो आङो जेरै आंनाव दा जेसेबां नलेजफोर दं जेसेबां आइडियासफोर दंना उन्दै समाव आंनाव बेबायदि गैयामोन लासै लासै जोङो बारायबोदों दा जोङो जेसेबां थाबाय थाबावगोन बे संसाराव जेसेबां थांना थागोन सोलोंनांगौ जोंनाव जोबनो गैया सोलोंनाया ना जोबनो गैया जोंनाव सोलोंनाया जों सोलोंलांबाय थागोन अके आङो एसेबां बाथ्रा बुंथ'ला इयुनफोरावहाय जोङो सावरायबावगोन अके लोगोफोर बाय बाय गुड